जों बे एसटि दाबिनायखौ जों मालाबा गनायना लानो हानाय नङा जेब्लासिम बिसोर एसटि दाबिगोन अब्लासिम जोंबो बेबादि सोमावसारबाय थागोन फरायनायजों लोगोसे जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन आरो बे सोमावसार हाबाफारिखौ जों लाबाय थागोन जों खनले खनले लाबाय थागोन जेब्लासिम बे दाबिखौ बिसोर मानिनानै लायो अब्ला जोंबो बे दाबिनि मोन्थाइखौ बिसोरनो होनांगोन फरायसा हिसाबै जोङो थाखानाय ट्राइबेलनि जि भबिष्यत बेखौ जोङो खोमसियाव नुहुरबाय दिनै फरायसाब्लाबो जोङो दिनै फरायनानै जुदि जोंहा गाबोन भबिष्यतआनो गैयाब्ला बे भबिष्यतआव गिखांनानै दिनै जोङो बे धरनायाव जिरायनो गोनां जादों। जों बेखौ सोमावसारनायनि जाहोनानो जाबाय जोंहा दायो पिजि हिसाबै एग्जाम जागासिनो जोंहा सेमिस्टारनि जों बेखौ एग्जामखौ जों पस्टपन खालामना दोनथ'नानैब्लाबो जों एग्जामखौ दोनथ'नानै मानोना गुबुन हारिया एसटि दाबिनाय हिसाबै जोंबो बिसोरनि हेंथायै गसंथानो थाखाय जों दिनै एग्जामखौ दोनथ'नानैब्लाबो बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों मानो थाखाय गुबुनफोरा जुदि एसटि मोनोब्ला जोंनि बर' फरायसाफोरनि फरायनाय बा माबा मोनसे साख्रि मावनाय बेयाव हेंथा फैगोन जों बे एसटि दाबिनायखौ जों मालाबा गनायना लानो हानाय नङा जेब्लासिम बिसोर एसटि दाबिगोन अब्लासिम जोंबो बेबादि सोमावसारबाय थागोन अब्लासिम जों सोमावसारगोन जों बर' फरायसा हिसाबै जों बुहुत खामानि मावनो गोनां मोन्थाय दं बे मोन्थायखौ जों खोमानानै लाया आरो जोङो जों सोमावसारबाय थागोन फरायनायजों लोगोसे जों जोंनि मावनांगौखौ मावलांबाय थागोन आरो बे सोमावसार हाबाफारिखौ जों लाबाय थागोन जों खनले खनले लाबाय थागोन जेब्लासिम बे दाबिखौ बिसोर मानिनानै लायो अब्ला जोंबो बे दाबिनि मोन्थाइखौ बिसोरनो होनांगोन फरायसा हिसाबै जोंनि बुंनांगौआ बेनोसै। औ नंगौ दिनै जोङो उदालगुरि जौमा फरायसालि फरायसा आफादनि दैदेननायाव बे जोंनि उदालगुरि कलेज गेटनि दरखङाव परिखानि समावबाबो जोङो जिरायनो गोनां जादों धरनायाव मानो होनना मिथिङोब्ला आसाम सरकारनि जि एन्टि ट्राइबेल स्टेन्ड बिनि थाखाय जोङो बे धरनायाव जिरायनो गोनां जादों जोङो थाखानाय ट्राइबेलनि जि भबिष्यत बेखौ जोङो खोमसियाव नुहुरबाय दिनै फरायसाब्लाबो जोङो दिनै फरायनानै जुदि जोंहा गाबोन भबिष्यतआनो गैयाब्ला बे भबिष्यतआव गिखांनानै दिनै जोङो बे धरनायाव जिरायनो गोनां जादों।